Hello welcome back everyone. चेनेलाव गासैखौबो बरायबाय आरो दिनै गोदान भिडिअआवहाय नोंथांमोनखौ बरायना लाबाय गोसो गोथारै। दा दिनैनि भिडिअआ जायफ्रा गोदान इउटुबारफोर, नोंथांमोनाबो जुदि गोदान इउटुबारब्ला जोबोर नलेजेबोल जागोन। मानो होनना बुङोब्ला आं दिनैनि भिडिअनि माबाया जाहैबाय मेन लेसना जाहैबाय थाम्बनेल। भिडिअ थाम्बनेलखौ माबोरै बानायो, बबे एपजों बानायो, दा बेखौ नैबे भिडिअनि गेजेरजों नोंथांमोना सोलोंनो हागोन। आसा खालामो नोंथांमोना बयबो मोजाङै दं, आंबो मोजाङै दं इसोरनि अननायाव। दा without wasting time let's get started. Video थाम्बनेला जोबोर इम्परटेन्ट, बियो माने चेनेलखौ जोबोर सापर्ट खालामो, भिडिअखौ जोबोर सापर्ट खालामो, भिउवार्सफोरखौ जोबोर माबा माने मा होनो एक्साइट खालामो भिडिअखौ नायनो थाखाय। दा भिडिअ थाम्बनेलखौ जोबोर माबाजोंहाय बानायनांगौ आरोखि, जोबोर केयारफुलि बानायनांगौ गोनां जायो। बेखायनो बे माने बे लेसना जोबोर इम्परटेन्ट माबा इउटुबार जानोब्ला गोदान इउटुबारफोरनि थाखाय। दा थदो बिदिब्ला सुरु खालाम। गाइस, अब्ला आं नोंथांमोनखौ मबाइल स्क्रिनाव लाना फैबाय। दा नायनायसै माबोरै बानायो। नोंथांमोना आंनि उनाव नायफालांदो आंजों लोगोसे। दा आं नैबे पिक्सार एपजों बानायो नालाय माबाखौ भिडिअ थाम्बनेलखौ। दा पिक्सार एपाव आं थुबाय आरो सरि यार। बेनिफ्राय बेकग्राउन्ड सेलेक्ट खालामदो। नैबे आंनि दाखालिनिमोनलै, र' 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 दाननिखौ र' र' बेक खालामदिनि। थुबाय, बेनिफ्राय बेकग्राउन्डखौहाय सोलायना लानोसै र'। दा नैबेखौ बेकग्राउन्डखौ बेखौ होनोसै आरोखि। दा नैबे निउ टेक्स्ट दं नालाय, बे निउ टेक्स्टखौहाय दानना लाग्रोनोबो डिलेटआवहाय। बेनिफ्राय जों माबा फट'खौ आपल'ड खालामगासिनो नालाय, फट' माबा होनोसै, सेभ खालामनोसै। दा नैबेहाय एक्सपर्ट दङ, नैबेहाय नैबे ओरै थ्रि नैबे गेजेरनि माबायाव थुबाय, बेयाव थुनांगौ नैबेयाव। बेनिफ्राय इम्पर्टआव होदो, इम्पर्टआव होबाय। दा माबे बिदि माबे माबाखौहाय फट'खौहाय जों बाहायनो आं र' र' नागिरनि दै। नैबेखौ लानोसै, बेखौ लाबाय। बेनिफ्राय बेखौ स्कुवेर खालामनांगौ, स्कुवेर खालामबाय। बेनिफ्राय दान होबाय, जाबाय नै। ओरै बोफ्लावदो, बेखौ बोफ्लावदो बोफ्लावदो, बेनिफ्राय बोफ्लावनांथारगौ आरोखि। ओरै बोफ्लावबाय, दा ग्रोब मिलायबाय नै। दा माबा लिरनांगौ दंब्ला लिरदो, बेवहाय मा लिरनो र' आं लिरनोसै। नैबे एयाव थुनांगौ दै। बेनिफ्राय गोजौआव टेक्स्ट दं, नैबाव निउ टेक्स्ट, बे निउ टेक्स्टआव डाबोल थुदो, डाबोल दै, डाबोल थुबाय, दानबाय। दा मा लिरगोन आं, मेक HD HD सरि यार, HD HD make HD लिरग्रोबाय र'। बोफ्लावदो, बेनिफ्राय बेखौ बोफ्लावनानै बेखौ मा होनि र', बेवहाय ओरै बोबोदो बोबोदो, कालार सेलेक्ट खालामग्रोनि र'। कालार, बेयाव कालारनि कालार होबाय। बेनिफ्राय वाइटखा, दा ब्लेक होला माबोरै जागोन नायनि र', ब्लेकआ जानाय नङा, बेखौ होनोसै र'। बेखौ होबाय। दा ओरै लाबोदो लाबोदो, नैबे बेकग्राउन्डआवहाय नैबे मिडलनि बेकग्राउन्डआव थुबाय। बेकग्राउन्ड थुनायखौ इनेबल खालामना हो, इनेबल खालामनायनि उनाव बियो बेबायदि जागोन। बेनिफ्राय बेफोरो नै नायलांदो, बियो ओरै ओरै जायो नै। दा बेखौहाय ओरै बोना होबाय आरोखि। नै बे माबाया कर्नार कर्नार दायो जामबोसिगोन। बेनिफ्राय बेयो जाबाय, बेबायदिनो जाबाय नै मेक HD। बेनिफ्राय आरो नैबाव थुबावदो, बेखौ निउ टेक्स्ट फैबावसिगोन, बेखौ डाबोल थुबावदो। बेनिफ्राय Make HD video thumbnail video THUM video thumbnail जाबाय। बेवहाय सरि अ सरि ओरै होनोसै आरोखि घन्टा माथो लाखिनांगौ जाखोरा बेयाव होनोसै र'। बेनिफ्राय बेखौहाय माबा होलिया बेकग्राउन्ड होलिया दा स्ट्र'बां खालामनोसै र'। कालाराथ' बेनो थाथोंसै वाइटआनो। दा ओरै बेकग्राउन्ड लाबोनानै बेकग्राउन्डनि उनावहाय बेखौहाय स्ट्रक दङ नै स्ट्रकआव थुबाय इनेबल खालामना होबाय बेखौ बेखौ एसे ओरै बोना होबाय नै HD video thumbnail स्ट्रकनि बे कालारखौ लाना जागोन बेखौ मेरला कालार दं नों सोलायनो हायो आरोखि। बेखौ एसे सिनाय सिनाय बायदि नुबाय आं नै जाबाय जाबाय गैया HD video thumbnail. ओमफ्राय आं माब्रै बर'नि होनसै आं माब्रै बेखौ सरि आं माब्रै कालार सेट खालामनो सिनायालै एसे गिदिर नांगौ। जेब्ला माबाखौ थाम्बनेलखौ सेट खालामगोन भिडिअ होमब्ला बारा सिनाया नालाय दा बेखायनो एसे गिदिर खालामनांगौ आरोखि। बेखौ होनायसै नामा बेयाव बेखौ होबाय। दा बेकग्राउन्ड होनांगौ ना होना जाखो नै बेखौ बाहायनो र' नैबे 3D खौ बाहायनो र'। जानाय नङा इयो जानाय नङा एसे माबा खालामना होनि। बेनिफ्राय बायदि होलाङा नुगोन माब्रै आदसा आदसा अ सरि दांफ्रांलायबाय फिदिंना नायदो नै माबोरै लासै नुयो। आंबो दोनबाय माबा 86 बेयावनो। ओमफ्राय नैबेखौ नैबे बिदि खालामबाय नै नैबे पार्सपेक्टिभआव थुनानैहाय ओरैबो खालामजायो। अ सरि बे नङालै नैबे 3D रटेटनासो ओरै खालामजायो नै बिदि नै बिदि आं माब्रै मोनसै नुबाय दा। आरो बेनिफ्राय नैबे टेक्सआ हरदो ओरै लाबोदो बेनिफ्राय डाबल थुदो भिडिअ थाम्बनेलखौ होबाय समान खालामबाय। बेखौहाय बेखौ मा कालार होनि र' कालार सेभ खालामनोसै। सरि ग्रिन होला मा जागोन ग्रिनखौ होनि र'। बेनिफ्राय स्ट्रक होनि एसे बेथ' बाहायनो होजाखालाया स्ट्रक होनि मानसि आं दंहैयो नालाय बेवहाय सिङाव बेखौ नायनो र' दस्रा कालारजों जानाय नङा ब्लेकआनो मोजां जागोन। दा। 3D rotate होनि। जाबाय। बेनिफ्राय 3D text होनि, एनेबल खालामबाय। बांद्राय जागोनलै, नङाब्ला सेस जागोन बियो, बेखौ होनाङा। बेनिफ्राय सरि, बेखौ बिदि होनो नामा, बेखौबो एसे फिदिंनि र'। दा आं माब्रै भिडिअ थाम्बनेल बेखौ थुबावदो, बेखौ डाबल थुदो, बानायो होनसै, बानायो बानायो जाबाय दा। ओरै बोबोबाय, सरि माबेबासो नै ओरै बोबोबाय। नैबो होनसै आरो होनायसै, बेखौबो होनसै। फार्स्टआव कालार सेट खालामनोसै। कालारा गुबुन गुबुन कालार नालाय फुनसै, मोजां नुनाय बायदि मोनबाय आं। र' जानाय बिदि। बेनिफ्राय स्टाइलखौ सोलायनो र', औ बेखौ होनि बेकग्राउन्ड होनोसै नामा, बेयाव बेकग्राउन्ड होनि र'। बेकग्राउन्ड होबाथाय नांखाया। ब्लेक ब्लेक सरि वाइट जासिगोन नामा बेनो। बेखौ एसे बोना होनि र', ओरैनो जागोन जासिगोन। आदसा, माब्रै भिडिअ थाम्बनेल बानायो दा जाबाय। दा बेबायदि माबाखौ माबाखौ थाम्बनेलखौ बानायनो हाया आरोखि। नैबेयावहाय माने गोजौआव नैबे प्लासनि ओरै राइट साइडआवहाय बिनि खाथियावनो बेवहाय थुदो, थुनानै सेभ एस ए इमेज होननायावहाय थुदो आरो। होमब्लानिया नैबा सेभ टु गेलारि नङाब्ला शेयार दङ नै, सेभ टु गेलारियाव थुबाय। बेखौहाय डायमेनसन डिफल्ट दं नैबाव आल्ट्रा होदो, आल्ट्रा होनांगौ। ओमफ्राय बेनिफ्राय सेभ टु गेलारि, सेभ टु गेलारियाव थुबाय। दा जाबाय आरो, नायदो। अके, नायफैदो फट'आव बियो थाफैसिगोन। ओइ देखो आ गया बेलाय जाबाय दा। मेक HD video thumbnail, आं माब्रै भिडिअ थाम्बनेल बानायो दा बे थाम्बनेल जाबाय आरोखि, भिडिअ थाम्बनेल खालामबाय। दा बेखौ भिडिअ सेभ माबा खालामनांगौ, सेभ खालामनांगौ। दा आं बे सेभखौ दिनै बानायले, उनाव बानायनोसै। नोंथांमोना जुदि नांगौब्ला हरदो, नाङाब्ला नाङासै, जायखिजाया आं नोंसोर बुङोब्ला बानायगोन। बेनिफ्राय दा माबे एपजों आं बानायो होनब्ला पिक्सार लेब। नोंथांमोना बे पिक्सार लेबखौहाय नैबे पिक्सार लेब, बे पिक्सार लेबखौहाय प्ले स्ट'राव डाउनलड खालामना लादो। बेनिफ्राय इउटुब चेनेल बानायोब्ला बियो थाम्बनेल बानायनायाव फुरा खामानि होगोन आरोखि, 100%। दा नोंथांमोना आसा खालामो नोंथांमोना भिडिअखौ मोजां मोनबाय। जुदि मोजां मोनबायब्ला अन्नानै लाइक खालामदो, शेयार खालामदो, आरो चेनेलाव गोदानब्ला अन्नानै साबस्क्राइब खालामना गालां। मानोना नोंथांमोननि सापर्ट मोनोब्लासो जों भिडिअफोरखौ बानायनो एकदमबारे मटिभेट जायो। दा एसेयावनो गाइस, बाय बाय।